लोगोफोर आंनि बे कबिता इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनै आमथिसुवानि खान्थाल जानो नागिरदों आरो आइया लायदों जोंना ओमफ्राय न' खाथियाव। ओमफ्राय न'आथ' बिफां गैखाया नालाय, ओमफ्राय दा आइया लाबोबाय, आं जानो नागिरदों आरो। लोगोफ्रा मोजां मोनोबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। ओमफ्राय आंनि भिडिअआ गोलाव जाखाया लोगोफोर, ओमफ्राय लोगोफ्रा आंनि भिडिअखौ गोलावखौनो नाया खोमा, नायलांबाय थादो लोगोफोर। होनबालाय बिदिबालाय बिजिरखौ खानायखौ जाना जाया नोंलाय? नै जाया आं इखौ मानि बायदि मुगै सुगै जादोरा नोंनो जिरखौ खाना लाबोदों। नै आमथिसुवानि खान्थाल थाइजौ लाबोदों आइया। नै खान्थाला जा मोजांल'खा जानो। ओमफ्राय नै आमथिसुवानि जानोसै अमानो हो सिथाव। आंहा जानो लुगैखायो बिदिबाथाय। जानोसै ने सुवानि खान्थाल जानोसै लोगोफोर। ओमफ्राय नै बिलाइ लांफैदों, बिलाइजों फुगारनांगौ नालाय आथाखौ। ओमफ्राय दा बिलाइ लांफैबाय आरो। मा लायखो गथ'आ? ए जोगोनार बिलाइ दङ बैयाव, जोगोनार बिलाइजों फुगारनोसै। बहल बिलाइनि पटल मोनजोब्बाय, नै जानायानो जाया जोंहा मानसियानो गैयाबा। मा जानो साथामजोंलाय नै पटलानो मोनजोब्बाय नै जाजोब्बाय। दा जानोसै जोंहा ने आरो। आबैयालाय बाबा? दा खान्थाल जानोसै होनलाय थाबाय। खान्थाल जोंहा आइजों आंजों ने, आइजों आंजों खान्थाल जानोसै। सिखा नांगौ ना बाबा? नै सिखाजों हाफ्र'नोसै। सैमायालाय माखौ सोंखो ने? बिदि खान्थाल फिसा फिसाखौ जानो मोजां मोनो आं। बानाना नङारा खान्थालसो। थालिरखौसो बानाना होनो। र' फुगारनांगौ दे। रुलै आं फुगारगोन। नोंना आथा नांजोब्बाय। आयै अयथासार आथा दं खान्थालाबो। नांजोब्बाय नोंनाव। गैलालै फेनाव नांगोन, फेन गोदानाव। दावबाया नोगोद जायो जोंना खान्थाल होनबाथाय। बुरजा बुरजा जाथारो दावबायसाया जोंना। नै आबैयालाय? आबैया खान्थाल थाइजौफोरखौबो जानांगौ, बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जायाबा ने लोगोफोर। बिदियाव खान्थाल जानायनिसो लाबोलायबाय आरो जों दावबायसाजों आंजों जानोसै दा। नै खान्थाल बिजौआ फिसा फिसाथारना। गसरजोब्बाय। जा मोजां जानो। गथ'आ
एवना हर एवना हर जानोबा फै फै लोगोफोर Bye bye. बिबैया लायनायाव जाबोखाबाय नालाय न'आव खान्थाल गैयामोन ओमफ्राय बिबैया गामियावसो लायदों ओमफ्राय जों जाबाय दा जाया आफाया जायानो जायाखौनो होनाखै आरो आब'आ फै फै जानो होथारबाय नै दावबायसाया जोंना जानाया नोंस्रा दाउ बेदर जानो लेंहरदों दाउआ बेराम जाजोबानो सयथा थैबायनो दा Dulu mana tapi lagi itu rồi school lại phải đâu phải nè nó thằng nào vậy nè cái thầu nè tao bé hơi thật đấy ra đen này xinh nè cái thầu thật là anh ơi rung phải bảo thì lại thằng nào phải lên nữa thằng nữa rung phải bà dép xả ra lại nữa rung xin thật vậy không đâu nào vùng nào ai yêu phát nằm à nang ngừ mà bật giả đô khai xuống xem sao lạ khi bây giờ đang yêu free share đúng rồi tasty lại tasty tao bình xem mà bình ra đúng không này abangnya ra nó sẽ lên con đùa tao cái sếp bắt thằng ấy chụp lại nè tao cứ sắm bao nhiêu perut cứ sắm piram pi persagra